हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ चैनलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय थ' लोगोफोर बे भिडिअ'आ रावखौबो जावनो होनना फैयाखै ओमफ्राय रावखौबो रस्टिं बानायनो होनना फैयाखै आरोना माने दाबायदि फुजा टाइमावथ' बहुत दखान एबा अनलाइन शपिंआवनो डिसकाउन्ट होयोना बहुत डिसकाउन्ट ओमफ्राय दा बेबायदिनो जोंनाबो दैमु बसआ बे मोनसे गिवअवे लाखिदों आरोना गावनि चेनेलनिफ्राय माने बिनि भिडिअ'आव थांनानै मोनसे मोजां कमेन्ट लिरनांगोन आरो मोजां कमेन्ट लिरनानै ओमफ्राय शेयार खालामनांगोन भिडिअ'खौ शेयार खालामनायखौ स्क्रिनशट खालाम नों खैजोननो शेयार खालामदों स्क्रिनशट खालामनानै बेनो इन्स्टाग्राम आइडियाव हरबानो जाबाय आरो ओमफ्राय बिदिनो मबाइला माबा 10,000 नि मबाइल आरोना सेमसां नोंसोर जेनेबा लिरहैदो मोनसे मोजां कमेन्ट ओमफ्राय लाइकखौ 5K ना बेसेबांबा होनदोंमोनलै आं बावबाय दा नोङो आं भिडिअ'नि लिंकखौ गाहायाव होनानै दोनगोन डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन ओमफ्राय नोंसोर नायदो गोसोबायदि कमेन्ट लिरदो आरो आजिखालि ना आरो मोजां लिरनांगोन खिन्थु बे दैमु बसनि पसन्द जानाय बायदि लिरनांगोन ओमफ्राय बे बसआ मा बुंदों बेखौ नागिरदो आं ससे होनानै होनसै नोंथांमोनाथ' गिभअवेनि माने रुल्सफोरखौ मिथिखाबायानोसै मोनसे जिमेल आइडिजों मोनसेल' कमेन्ट खालामनो मोनगोन आरो मोननै मोनथाम कमेन्ट खालामब्लाथाय माने एक्सेप्ट खालामनाय जानाय नङा सासे मोनसे आइडिजों माने मोनसेल' कमेन्ट खालामनो हागोन बे होमबासो जों एक्सेप्ट खालामनाय जागोन बे गिभअवेनि बे कमेन्टखौ बेनिफ्राय जेसेबां हायो शेयार खालामबानो जाबाय शेयारनि जेसेबां हायो शेयार खालाम माने शेयारनि फारसेबो नायगोन आरोना बेसेबां मानसिनो शेयार खालामदों नोङो बेखौबो नायगोन जोङो ओमफ्राय मोनबेसे जिमेल आइडिजों साबसक्राइब खालामदों बेखौबो नायगोन नोंथांमोना बेखौ नों मोनबेसे साबैसेनो शेयार खालामखो बे लिंकखौ बे जिथुनाखि दा गिभअवेनि भिडिअ बानायदों आङो बेखौ साबैसे मानसिनो नोंथाङा शेयार खालामखो बेखौ आंनो स्क्रिनशट खालामनानै माबायाव हरबानो जाबाय आरोना मा होनगोन बेखौ नैबे जिथुनाखि इन्स्टाग्रामनि आङो नैबे आंनि इन्स्टाग्रामनि आइडि बे इन्स्टाग्रामाव मेसेज खालामनानै स्क्रिनशटखौ जमा खालामनानै खेबसेनो हरबानो जाबाय नों सोरनो माने शेयार खालामखो बे भिडिअखौ आरो नोङो मोनबेसे साबसक्राइब खालामखो नोंनि माबा जिमेल आइडिजों बेखौ हरबानो जाबाय बेनिफ्राय कमेन्टखौथ' आं नायगोन कमेन्टखौ आं भिडिअनि सिङाव जेसेबांनाखि मानसिफ्रा कमेन्ट खालामदों बेखौ आङो जायनिया साबसिन कमेन्ट बेखौ पिकआप खालामनानै आङो गिभअवेखौ होनो नाजागोन आरोना नोंथांमोन थ' नोंथांमोना जायफोर माने इन्टारेस्टेड नोंथांमोना जायफोर बे माने गिभअवेआव नोंथांमोना बाहागो लानो गोसो जायनो माने 10,000 नि मबाइल नांगौ नोंथांमोनथ' आं मबाइलखौ देखायखाबायानोसै 10,000 नि मबाइल होनाय जागोन सेमसां A03s 3GB रेम ओमफ्राय 32GB रम आरोना 32GB स्टरेजनि थ' लोगोफोर नुखाबाय दा जोंना दैमु बसआ मा बुंदों थ' जायनो 10,000 नि मबाइल नांगौ जायहा खाफाल दङ बे माबा कमेन्ट होदो आरोना बिनि भिडिअ'आव ओमफ्राय जाय माबायाखै नुवाखै बेसो थां आरो जाय नुखाबाय बेथ' हरखाबाय जानांगौ ओमफ्राय इमेल आइडि मोनसेजों मोनसेल' कमेन्ट आरो मोननै मोनथामबो जानाय नङा थ' लोगोफोर मा देरि खालामबाय थाबानो डिसक्रिपसनाव थांदो भिडिअ होदो एसे नायग्रोदो ओमफ्राय कमेन्ट लिरनानै होदो शेयार खालामजोबदो नोंसिनि गोसोसै मा खालामो खिन्थु जायनो नाङा बे खालामनाङा आरो माथोनो ने थ' लोगोफोर एखिनियावनोसै भिडिअ'आ